दाइनजिनं जनाय विधानसभा बियाबाव 15 बोसोर एमएलए जाबोनाय भुबन पेगुआ बर' गामिफोरनि लामानि जेंनाखौ फोजोबना होआखै होनना अजद सिखारदों। जनाय महकुमानि सिङाव थानाय राजाखाना पन्चायतनि सनापुर बर' गामिनि लामानि गाज्रि थासारि। सनापुर बर' गामियाव रायजो राजाफोरा 1985 मायथाइनिफ्रायनो रायजो जाबोगासिनो दं। नाथाय दिनैसिमबो गाज्रि लामानि थाखाय थांलाय फैलाय हान्था मेलाया जालाखारसैनांदों। गाज्रि लामानि थाखाय फरायसालियाव फरायनाय फरायसाफोर आरो आइजोफोरा गथ' जोनोम होनाय समाव फाहामसालिसिम लांनो थाखाय जोबोद खस्थ' जायो होनना फोरमायो। भुबन पेगुखौ खनले खावलायसेयावबो दिनैसिम भुबन पेगुआ 15 बोसोर एमएलए जाबोबाय, देरहाबोबाय आरो रायजो राजाफोरा भट होबोदों, नाथाय लामाखौ मोजां खालामना होबोआखै होनना रायजो राजाफोरा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बुंनो थाङोब्ला दिनै जोङो 1985 सालनिफ्रायनो बे गामियाव दंबाय थायो आरो दिनैसिम जोंहा जान-बाहन थिग गैया, लामा फदुलि थिग गैया। दिनैसिम जोङो भटखौ जों जायनोनो बेनो होबोगासिनो। एजिपि सरकारनोबो होबोबाय। एजिपि सरकारा माखासे जोङो बे लामाखौ खोनानै होदोंमोन। प्रधान बरुवानि उनाव आरो ओरै भुबन पेगु फैबाय। भुबन पेगुआथ' कंग्रेसआवबो देरहालांबाय आरो गणशक्तियावबो देरहा होबाय जोङो आरो नै दा बिजेपियावबो देरहा होबाय, नाथाय मोनसेबो जेबो खामानि मावलाङाखै। आरो जोंनि बुंनो थाङोबा राजाखाना आनसलिकआवनो दिनैसिम जोङो आलि फुदुलि मोजाङै गानो मोनाखै। बिनि थाखायनो जोंनो अति शीघ्रे बे लामाखौ मोजां खालामना होनांगौ होननानै जों खावलायनाय थाबाय रायजो राजानिफ्राय। आरो इलेक्शननि सिगांनो जोंनो बे लामाखौ खालामथारनांगौ होननानै जोङो बुङो। मानोना बेजों गोबां स्कुलिया गथ'फोर थांफै जायो। फ्राय बुंनो थाङोबा बे मेन लामा हिसाबै जों मोजांखौ लुबैयो। जों गामियारि हिसाबै जोङो गामियारि हिसाबै जोङो माखासे बिजनेस मावनोबो जोबोद असुबिदा जानानै दङ। बिनि थाखायनो बे लामाखौ थाबैनो बे जोङो इलेक्शननि सिगांनो बे जाथारनांगौ होननानै जोङो खावलायनाय थाबाय।